खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गुवाहाटीनि खारघुली ओनसोलाव मैया फुंनि समाव मोनसे दैनि पाइपलाइन गावनाया दैबाना सोमजिहोदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला खारघुली ओनसोलाव दैनि पाइपलाइन गावनायनि जाहोनाव लामाफोरा गोथौ दैबाना सोमजिहोदों आरो खाथि खालानि गोबां न'-बां, गारि मथर, धोन सम्पतिफोरा खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम सोरखारा गामिनि गावबुराफोरनि थाखाय मोनसे खौरां फोसावदों। रायजो सोरखारा गामिनि गावबुराफोरनो दानबान्थानि मुङाव दानफ्रोमबो 9,000 रां होगोन होनना फोसावबाय। फोरमान बिलाइ हरनायनि साहा खरसानि मुङाव थाइसेबो रां लानो मोननाय नङा। गामिनि गावबुराफोरा जुदि फोरमान बिलाइनि मुङाव रां लायोब्ला नोंथांमोना अजद होनो हासिगोन। डाबल अलिम्पिक मेडेलिस्ट मुन भाकेर आरो वर्ल्ड चेस चेम्पियन डी गुकेशआ हादोरनि गोजौसिन गेलेमु मानबान्था खेल रत्न बान्थानि थाखाय सायख'जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गलाघाट जिल्लानि सरुपथार, सम जिल्लानि उरियामघाट, रंजाली नोगोर, जयन्तिपुराव उरियामघाट, रेंमा गुदि बर' थुनलाइ आफाद, रेंमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरिनि हेफाजाबाव धोनसिरि बर' वेलफेयार एस'सिएशननि बानजायनायाव बिबार लाइसिनि 100 बोसोर फालिनाय हाबाफारि जानानै थाङो। महेश्वर बसुमतारीनि मेल सामलायनाय बे मेलखौ आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बारग' CWC जेनिकन बसुमतारी आरो मेलखौ बेखेवनानै होयो धनसुरी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबेकानन्द बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। BKWACनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सर्गियारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गावसुका वाटार हारभेस्टिं प्रजेक्टआव माखासे केलेंकारि सोमजिदों होनना मिथिनो मोननाय जादों। माखासे सान सिगां 28 नं बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा राइजोफोरनि आबाद मावनायनि सुबिदानि थाखाय मालागुरि VCDCनि सिङाव थानाय गं 10 गामिफोरनि थाखाय गावसुका वाटार हारभेस्टिं प्रजेक्ट बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होफिनदोंमोन। नाथाय इन्जिनियारा राइजोफोरनो खोथा होनाय बायदि कन्ट्राक्टरा खामानिखौ राइजोफोरनि लुबैनाय बायदि मावनो हायाखै होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे खुद्रिखांदों। गावसुका वाटार हारभेस्टिं प्रजेक्टखौ नायनो थाखाय गं 10 गामिफोरजों लोगोसे दाना होजानाय गावसुका वाटार हारभेस्टिं प्रजेक्टनि आफादगिरि केतिनाथ ब्रह्म आरो गावबुरा महम्मद मेन्डुल शेख बिथांमोना मिज'रामनि राजथावनि आइजलाव फार्स्ट जेनेरेशन बेटा खुदिया जोनोम जादों। 2025 मायथाइनि 1 जानुवारि खालि मिज'रामनि राजथावनि आइजलाव थानाय सरकारि देहा फाहामसालियाव जोनोम मोननाय हौवासा खुदियाखौ भारतनि गिबिसिन जेनेरेशन बेटा महरै फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। रुंसारि कंकेशर नार्जारिनि 82थि जोनोम सान फालिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 इं मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननाय बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिनै गाहाय नेहाथारि महरै बिबान बाननानै बर' माहारिखौ दैदेनबोनाय एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कंकेशर नार्जारिया 12 अक्ट'बर 2003 इंखाराव बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांदोंमोन। नार्जारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि हाबा मावनायजों लोगोसेयैनो BSCनि गाहाय मावफुं सोद्रोमाबो जादोंमोन। बुंनो हायोदि गेदेमा नार्जारिया सासे राजखान्थिगिरिमोनबो। गेदेमा रुंसारि कंकेशर नार्जारिनि मावथाय आरो बिहोमाखौ मुलुगाव थाजोर खालामनो आरो इयुन जोलैनो मिथिलांहोनो बेनि जोनोम सानखौ एबसुआ बोसोरफ्रोमबो गोसोखांथि सान महरै फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो रामफरबिल दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय आथियाबारि तिनिआलियाव थानाय गेदेमा नार्जारिनि गोजोर गोसोखां मुसुखायाव रुंसारि नार्जारिनि 82थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालियो। दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि जथायै
बानजायनायाव खुंनाय बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। हिरिम्बा हालामारि खुंगा 17थि गोथार बाथौ सान खुंफुंनो साखाफारा जादों। बोहैथि जानुवारि दाननि 27, 28, 29, 30 आरो 31 आरो फेब्रुवारिनि 1 खालारसिम 6 साननि हाबाफारिजों खुंफुंगोन। तामुलपुरनि थागिरखारि सकनि बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामनि खुंगा 17थि गोथार बाथौ सान फालिथाय हाबाफारिखौ खुंगा 17थि गोथार बाथौ सान खुंफुंनो आरो तामुलपुर जिल्ला बिसानि 3थि गेट टुगेदार एबा लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंगोनखौ बिथा खालामनानै मैया बाथौ थानसालियाव गाहाय खुन्थियाखौ गायसनजेननाय हाबाफारि लादोंमोन। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र बर' बिथाङा। अस्ट्रेलियानि सासे आइजो भिक्ट'रियाया गावनि आथिंनि आसिफोरखौ खोमानानै लानांदों। अस्ट्रेलियानि सासे आइजो भिक्ट'रियाया फिस फुट स्पा होननाय मोनसे आथिंनि फाहामथाय लादोंमोन। भिक्ट'रियानि आथिंनि आसिफोरा फिस फुट स्पा खालामनाय समाव सुएलमिनिला मुंनि बेक्टेरियाजों इनफेक्ट जादोंमोन, जायनि जाउनाव भिक्ट'रियाया गावनि आथिंनि आसिफोरखौ खोमानानै लानाङो। प्रिया मुसाहारि मुंनि सासे सिख्लाया गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा इडेनबारि गामिनि थागिबि लंके मोसाहारिनि फिसाजो प्रिया मोसाहारिया थांनाय 27 दिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ होनना मिथिनो मोनदों। बेनिखायनो प्रिया मोसाहारिखौ सोरबा बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नाम्बार 8638709276 आव कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।